खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। बे रेशमायालाय मानसि बुन्दि नों दाखालिसो फेसबुकआव नों बन्द खालामबाय आरो ओंखारफिनबाय। नों बेबायदि भिडिअखौ हगारबाय थानाङालै। रेशमा नों बिदि भिडिअखौ हगारबाय थानाङा। लाजिनांगौब्रा लाजिनांगौ। नों एसे हारिखौ लाजिनांगौ। रेशमा बसुमतारी नोङो एसे लाजिनांगौ। लाजिनांगौब्रा नोङो। नोङो बेबायदि देखायबाय थानानै नों मा लाब जादों मा मोनजादों जानाय नोङो? नोङो बर' हारिखौ फानदों। रेशमा बसुमतारी नोङो बर' हारिखौ फानदों नोङो। फेसबुकआव हगारलायनाय इउटुबाव हगारलायनाय खान्दा खान्दा गाननायनि नुजानाय फेसबुकआव हगारनानै नों मा मोनजादों? नोंनि हारिखौ नों मा खालामनो सानदों? रेशमा बसुमतारी नोङो बर' हारिखौ नोङो मा खालामदों नोङो? जोंबो लाजिबाय नोंसोरबो लाजिबाय। रेशमा बसुमतारी नोङो बर' हारिखौ नों बदनाम खालामदों। नोङो बर' हारिखौ फानदों नोङो। फानाखैबा मानो गाज्रि नुजानो मानो हगारग्रा जादों? बेफोरबायदि खान्दा खान्दाखौनो मानो हगारदों? नों फानाखैबा नों एसेबाबो लाजियो। नोङो बर' हारियाव थानानै नोङो बर' हारिखौ नोङो लासिंसिं खालामदों नोङो। मा बेफोरलाय मा बेफोरबायदि फट'आ मा जाखो बे फट'आ? एसे साननानै नोङो लाजि। नोंनि बिमा बिफाखौबो लाजि। नोंनि न'खर फरियालफोरखौबो नोङो लाजि। नोंनि बिमा बिफाफोरखौ नोङो लाजिनांगौ। नोंनि बिमा बिफाखौ अननो नांगौ। नोङो बेफोरबायदिखौ गाज्रि नोङो देखायनो मोना। नोङो दख'ना गाननानै मोजां ड्रेस गाननानै दख'ना गाननानै नोङो फेसबुकआव हगार इउटुबाव हगार। मा खान्दा गाननाय हाफपेन्ट खान्दा गाननाय बेफोरबायदि नुजानाय खोब मोजां नुदों बियो। नोङो बर' हारिखौ लासिंसिं खालामदों नोङो। आं रागा जोंदों बेफोरबायदिखौ नुनानै। दाखालिसो मास मोनसे जाबाय मास मोनसे जायाखै दाखालिसो भाइरेल जादों बे रेशमा बसुमतारीया। आरो नोङो गिनानै नोङो फेसबुकखौ बन्द खालामनानै गिनानै आरो नोङो फेसबुकखौ अन खालामनानै नों गिदों नोङो। आरो जेनेबा नोङो आरो फेसबुकखौ अन खालामनानै नोङो आरो दायो मानो ओंखारफिनखो देलाय नोङो? फेसबुकखौ बन्द खालामनानै नोङो मानो ओंखारफिनखो? रेशमा बसुमतारी नोङो बर' हारिखौ नोङो फानदों। दे आरो दायो जाबाय सेकेन्ड नम्बराव मिथि नार्जारिया हाबा जानाया बेबो नंखायना हसाब्रा। जोंबो बारा मोजांबो मिथिया। मिसाबा मिसा बिबा शुटिं खालामनो हागौ आरो हसाबा हसासै आं जेबो मिथिला। बेफोरबायदियालाय आरो मा? फेसबुकआवनो नायबानो भाइरेल इउटुबावनो नायबानो भाइरेल। बे मिथि नार्जारिया हाबा जानाया नंखायना हसाब्रा जोंबो बारा मिथिया। हाजार बाब्लिफोरा मानो भाइरेल खालामदों? मेगन सानानैनो भाइरेल खालामदों। बाब्लिफोरा जेबो खालामनाङाब्रा मालाय गावगाय हाबा जाथोंना नोंसोरालाय मा अनजादों जाथों जोंबो बेबायदिखौबो फोथायला। मिथि नार्जारिया सिगांखौबो गारनानै आरो बिनि उनाव मिथिंगा नार्जारिजों मिथिंगा बर'खौ नामा खैराबारिनि मिथिंगाजोंबो हाबा जानानै आरो बिनि उनावबो गारलायनानै आरो गोदान लाबाय। फार्स्टआव जाबाय फार्स्टनिखौबो गोदानखौबो बिनि उनाव गारनानै मिथिंगाजोंबो थाबाय। हाबा जाखांनानै आरो मिथिंगाजों हाबा जाखांनानै आरो बिनि उनाव आरो दा गोदान। बे मिथि नार्जारिनि हाबा जानाया नंखायना हसाब्रा आं जोंबो बारा मिथिया दे। दायो भिडिअखौ फोजोबनोसै। दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो। नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अननानै साबसक्राइब खालामना ला। आरो बिदिनो गोदान मोनबाय हागोन आरो शेयार खालामना हो आरो लाइक खालाम। बाय बाय। जय बर' हारिनि।